हालामनि माहारियारि आफादा देग्लायनि बैसागो बिदायखौ हाथियानाव हरनायाव जों जोबोर गोजोननाय दङ आरो जोङो बेखौनो आसा फारिदों जे मोनफ्रोम गामिनिफ्रायनो आरो हारिमुखौ सिबिनोबा जोङो बैसागो फोरबोखौ फालिनांगोन आरो बिदायखौबो जोङो फालियाबा जोंनि उन्दै उन्दै उथिफुनाय गासैबो गथ'फ्रा रोंनाय नङा। बिनि जाहोनाव मस्ट welcome, जोङो welcome खालामदों आफादखौ आरो जोङो बान्जाय आफादनि जानानै जोबोद मोजाङैनो खुंना हरगोन, बेखौ आसा फारिदों। हारिमु नङाबा हारि नङा। बिनि थाखायनो जोङो बे मेसेज आरो नोंथांनि माबाया चेनेलजोंनो जोङो बेखौनो फोरमायनो सानदों, हारिमु जेब्ला थांना थागोन अब्ला हारि थांना थागोन। हारिमु नङाबा हारिया थांनाय नङा। बेनि सिनायथिखौनो जोङो बैसागोजोंनो लोब्बा लाखिनानै बे हाबाफारिखौ लादों आरो बेखौ बयबो गेदेर उन्दै गासिबो बाहागो लानानै जाफुंसार होफैनो जों। हाथियान गामियाव साननैनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंनो आखायाव लादों। दासान्दि खामानिया जोंना फ्राय जाजोब्बायानो, एसे एसे बाखि दंबावो। आरो बे जों बर'नि जिथु दामनाय देनाय, मोसानाय मुसुरनायखौ लानानै मोनफ्रोमबो गामिनिफ्राय जोङो हांख्राय हरदों। बिदिनो बिहामजो मोसानाय, बिथ'राइ मोसानाय, बिदिनो लाइमोनफोरनि मोसानाय, जों गोबां बिदिनो मोनफ्रोमबो गामिनिफ्राय बाहागो लानो थाखाय जों खावलायहरदों। जों बे समाव बेखौनो बुंगोन दि जोंनि गामियाव जिथु खुंनो लानाय हाबाफारि, बे बैसागु फोरबोआव मोजां मोजां जालांथों आरो जों सानो साफ्रोमबो रायजोफ्रा जाहाथे फैनानै बाहागो लाफैयो आरो बे हाबाफारिखौ मोजाङै मोजां जाफुंहोयो, बेखौनो जोङो आफादनि जानानै खावलायहरो।